दाबोखा जों मोसौ खांनो थांलायग्रा फाटार मोसौ गोबां मनि दंफैखा बाजारफोराव मोसौ दामनो दङ खायनोसै दाबो सालथायासानि मोसौ खागै नारग्रानो सालथाङाखै थाम्फै अरजानायसै हनै मोसौ खांनानै दाबो नारक नाय दं दे थाङै दं मोसौ खांनानै जों आइ थाङो दे बाबा थाम्फै अरनायसै थाङा दा गाज्रिनि खाखलु दरखा सिगाङाव खायसिगन दसेयाव दंमोन बोथाले बेसेबां या कयेकटासो बोथाय माबा थाम्फै अर 어카리 와봐 담배 버리지. 응? 엉카리에 담배 버리고 담배 뭐선 뭐시 각나무지 좀 갖다. 그러니까 각디. 응? 바보 까라망시. 그렇죠. 뭐 속상한. 우자브라는 필이나 봐. 그 배가 또 맡아보긴. 더. 그렇다. 아보카? 눌러있어. 그 게이트 사문 칼레 동 미스트리로 칼레 파이디니. 게이트 컴플리트냐 그. 응? 모서 카가 모서 보이 तो कोणत्या पैशाला करायला दादू आओ पाइखा एम कंप्लीट नंग नाय दंखा वाल सिनेबो पाइजाक न कोणत्या पैशाला करायला लागेल पता नहीं था यार हाँ हाथी का बाबा